सेरफांगुरि रनसाय क्लाबावहाय मिनिस्लु रनसाय क्लाबावहाय फैनानै जोबोद गोजोननाय मोनदों आरो बेखौ ओपनिं हिसाबै खालामनो थाखाय मुखुलि खालामनो थाखाय लिंहरनायखाय हांख्रायनानै लिंहरनायखाय आङो हामबाय होयो आरो बे मिनिस्लु रनसाय क्लाबा जि हस्ट खालामदों दिनै बेयावहाय आङो साबायखर बावो मानो होनोब्ला दिनै गोबां बिदिनो सेंग्राफोरा गावनि फिजिकेलखौ फिटनेस लाखिनो थाखाय फुटबल गेमखौ गेलेनाय जायो आरो दिनै बे फुटबल खेलाखौ बिदिनो गेलेलांबाय थागोन होननानै आं आसा खालामो आरो दिनै बेयावहाय ओपनिं हिसाबै जालु आरो सानजारां FC बिथांमोना दिनै गेलेदों आरो जोबोद मोजाङैनो गेलेगासिनो दङ आरो फोथायो आरोबाव जेसेबांखिनि बिदिनो FC फोर दङ बयबो फैनानै बेयावहाय लोगो लाफैनानै गेलेनो हागोन आरो दिनै ओपनिं जाबाय आरो सम दंबावो नोंथांमोना जायफोर FC जेसेबांखिनि जायगानि जोंनि ओनसोलनि दङ गेलेफैनो हागोन आरो दिनैनि बे फुटबलखौ बुंनो थाङोब्ला दिनै FIFA वर्ल्ड कापबो जागासिनो दङ आरो फाइनेलाव सफैबाय 19आवहाय जागोन जों खोनानो मोनदों आरो इनकारेज जादों गथ'फोरा जोंनि जाखांबोनाय सेंग्राफोरा इनकारेज जादों बिथांमोननि गेलेनायखौ नुनानै दायो फाइनेलावहाय स्पेन आरो आर्जेन्टिनाखौ गेलेगोन होननानै खोनानो मोनबाय जोबोद गोजोननाय मोनदों आरो जोंनि बे ओनसोलनि जोंनि बर'निफ्रायबो जोंनिफ्राय बेबायदि प्लेयार ओंखारगोन होननानै आङो फोथायो आरो जोंनि बे बर'आ जोंनि बर' खेलारि जोंनि डिस्ट्रिक्ट स्टेट लेभेल नेसनेल लेभेल इन्टारनेसनेल लेभेलसिम सहैगोन होननानै आंहा फोथायनाय दङ आरो जोबोद मोजाङै गेलेनायखौ नुनानै आङो बिथांमोनखौ बेखौनो आं इनकारेजमेन्ट आङो होनो सानदों बेबायदिनो गावनि जिबनाव बे गथ'फोरा सेंग्राफोरा जुदि गावनि फिजिकेल फिटनेसखौ बे गेलेनायनि दारै केरियार बानायनो हायोब्ला जोबोद मोजां आरो मोनसे सिनायथिया नुजानाय जागोन आरो आं बेखौनो बुंनो सानदों जोंनि बे मिनिस्लु रनसाय क्लाब सेरफांगुरिनि जोंनि बेंटल सेरफां BCDC एरियानि बिथांमोनखौ आं जोबोद गोजोननाय मोनदों बिथांमोना बेबायदि हस्ट लानो हानायखाय आरो फैबाय थानाय दिनफोराव भबिष्यतआवबो बोसोरे बोसोरे बेबायदि खुंलांबाय थागोन होननानै आङो आसा खालामो आरो आं सब समाय आङो एज ए चेयारपारसन आङो सापर्ट होबाय थागोन होननानै आङो बिथांमोननो आङो खोथा होयो हामबायसै दानि जेनेरेसनखौ जोङो माने फुटबल गेलेनायखौ बारा इन्ट्रेस्ट लाया आरो आं माब्लाबा बिदिनो गानजा सोबनाय माब्लाबा बिदिनो ड्राग्सनि गोजानाव थायो बेनि बेलायाव लाइमोनफोरखौ फुटबल गेलेनो नोंथाङा मा खावलायो फुटबल गेलेनांगौ मानो होनोब्ला फुटबला मोनसे देहाखौ गोख्रोङै लाखियो आरो फुटबल गेलेबाय थानाय समाव जों बेखौनो नुनो मोनो गावजों गाव मोनसे टीम हिसाबै गेलेनाय जायो टीमावहाय गावबा गावनि फकासखौहाय होनाय बायदि जायो आरो मोनसे गलखौ मोननो थाखाय गल होनानै बे फकासा थाबाय थायोब्ला बिथांमोननि मोनसे फकासा बेयावनो थाबाय थायो आरो माबायदिहैबा आङो देरहानो हागोन बेबायदि मोनसे बिथांमोननि माइन्डसेटआव थायो आरो बेफोरबायदि गाज्रि गान्जा सोबनाय मानायफोरखौ आङो फोथायो बिथांमोना बेफोर गासैखौबो गारनानै बेबायदि गेलेनायफ्राव बाहागो लानांगौ आरो फैबाय थानाय जेनेरेसन उननि जेनेरेसनफोरखौ बिथांमोना फोरोंलांबाय थानांगौ फुटबल गेलेनायनि बेनिफिटखौ मा फोरमायगोन नोंथाङा लाइमोनफ्रा जिहेतु बुजिनो मोना बेनिफिटआ बेनो फुटबल गेलेयोब्ला बे मोनसे केरियार जोंनि फिसा मोनसे जायगा बियो जोंनि ओनसोला फिसा मोनसे जायगा नाथाय बेखौ गेलेबाय थायोब्ला सिनायथिखौ मोनो उमुगा बेस्ट प्लेयार होननानै बेखौ सायख'नाय जायो डिस्ट्रिक्टआव लांनाय जायो आरो बेबायदि बेनिफिट दा बेनो केरियार डेभेलप खालामनानै लानो हायो फरायनायजों खायफाया हास'वा जानो हायो नाथाय बे गेमखौ गेलेयोब्ला केरियार डेभेलप खालामनानै आरोबाव बांसिन बे बेस्ट प्लेयार मोनलांबाय थायोब्ला डिस्ट्रिक्टआवबो सेलेक्ट जायो स्टेटआवबो सेलेक्ट जायो नेसनेलावबो सेलेक्ट जायो ओमफ्राय बेबायदियैनो मोनसे केरियार बानायलांनानै कच हिसाबै जानानै आरोबाव उननि जेनेरेसनखौ बेबायदिनो
फुटबलनि बेनिफिटफोरखौ फोरोंलांबाय थानो हायो। फार्स्ट अगस्टआव दुरान कापआ गुवाहाटीनि मोनसे स्टेडियामाव जागासिनो दं। बड'लेण्ड एफसि हिसाबै बड'लेण्डआबो बाहागो लागोन। दा बेयाव ISLनि गेलेगिरिया हलिचरन ब्रह्मआबो गेलेगोन। रायजो राजाखौ नायना माबाफोर सापर्ट होनो गोसो जायो नामा? रायजो राजाफोरखौ बेखौनो आङो बुंनो सानदों, नोंथांमोनाबो गावबा गावनि गथ'फोरखौ बेबायदिनो उत्साह होनांगौ, इनकारेजमेन्ट होनांगौ। मानो होनोब्ला गथ'फोरा बेस्थ' थायोब्ला, गेलेनायजों बेस्थ' थायोब्ला, फरायनायजों लोगोसे एक्सट्रा कारिकुलार एक्टिभिटि थायोब्ला मोजां जायो। मानो होनोब्ला बेफोरबायदि गेलेनायजों गाज्रि साननाय बा गाज्रि सिन्थाफोरा फैया। आरो बेखौनो आं उत्साह होनो सानदों पेरेन्टसफोरखौ, बिमा बिफाफोरखौ, गावबा गावनि सेंग्रा सिख्ला, गावबा गावनि फिसाजो फिसाला बिथांमोनखौ उत्साह होनांगौ, एक्सट्रा कारिकुलार एक्टिभिटिसफोराव भाग लानो थाखाय उत्साह होनांगौ। आरो बेबायदि क्लाबफोरजों जुरित' जानानै माबायदियै आगबारायलांनो हागोन बेबायदियाव थुलुंगा होबाय थानांगौ। दिनैनि खेला जागायबाय, जिहेतु जोग्राफ्रा पार्टिसिपेट खालामनो गोबां मालाबा खेलानि गेजेराव दावरावफोर जानो सम्भाबनाफोर जायोबो। मोजाङै गेलेनो माबाफोर खावलायनो गोसो जायो नामा? आङो बेखौनो खावलायनो सानदों, देरहानाय जेननाया थाखायो, दावराव दावसिया जानो नाङा। आरो बांसिन गोसो होनो थाखाय आरोबाव बिथांमोना थुलुंगानायसो मोनो, दावराव दावसिया फैया होननानै आं आसा खालामदों। आरो जेसेबां टिम फैगोन, गेलेफैगोन, आं फोथायो बे ओनसोलाव, बे जायगायाव गुसु परिबेस आरो मोजाङैनो गेलेनानै गावजों गाव आंनो देरहाथारगोन बा आं जेनबाय, आंहा जेबो माबा गैला बेबायदि नङा। स्कपआ मोनलांबाय थायो आरो बिथांमोना मिलि जुलि बेबायदिनो मोनसे गेमखौ सिनायथि लाबोनो थाखाय बिथांमोना गेलेबाय थागोन होननानै आं फोथायो। बयनिबो सिगां मिडिया पार्सन नोंथांबो मिडिया टिमखौ बे जोंनि सेरफांगुरि मिउनिसिपाल रंसाय क्लाबनि कमिटिनि जानानै नोंथांमोन आरो नायगिरि साफ्रोमखौबो गोजोननाय जासिहरबाय। खेलाया दिनैहाय अपेनिं जाबाय, जिहेतु मा टिम जादों दायो जों अपेनिंआवहाय मोनसेल' खेला होदों। नेक्स्ट डेनिफ्राय जोङो मोननैसो समजों लोगोसे गोरोबलायोबा टाइमखौ मेनेज खालामनो हायोबा जों मोननैसो खेलाखौ जोङो होगोन। दिनैनि अपेनिंनि जिनाखि खेला होदों जोङो बामोनगाव हान्टार एफसि, बेजों लोगोसे मा होनना बुङो सानजारां एफसि, बे मोननैजों दिनै अपेनिंखौहाय जोङो बे मोननै टिमनि गेजेरजों जों गेलेहोनानै जोङो बे दिनैनि अपेनिं खेलाखौ जोङो आवगायबाय। दिनै अपेनिं जाबाय, जिहेतु माखासे गेलेगिरिफ्रा जयनिं लाफैबावनो हागोन। दा बेखौनो बे नोंथांमोननि चेनेलनि गेजेरजों बेखौनो जोङो बुंहरनो सानो, जायफोरा जोलुर बादायलायनाय बा फुटबल गेलेनायखौ मोजां मोनो बा फुटबलखौ नायनो मोजां मोनो आरो गेलेगिरिफोरखौ बेखौनो खावलायहरनो सानो जोङो मिउनिसिपाल रंसाय क्लाबनि जानानै, कमिटिनि जानानै, जायफोरा बिथांमोना जेनाखि फुटबल गेलेनो मोजां मोनो बिथांमोना फैनानै जयेनखौ लाफैनो हागोन। बा जोंनि नोंथांमोननि मिडियानि थ्रुजोंबो जोंनि कन्टेक्टखौ लानानै बाय फनजोंबो बा बाय अनलाइनजोंबो कन्टेक्ट खालामनानै बिथांमोना जयेनखौ लाहरनो हागोन। आरो जोङो जेब्लासिम जोङो जयनिंखौ जोङो लानो हागोन, बिथांमोना जोंजोंहाय बे समाव माने कन्टेक्ट लानो हागोन आरो। खेलानि माखासे जिखिनि प्राइजफोर, मा प्राइजखौ जोङो ओरैनो नर्मालि जों सानदोंमोन, नाथाय सानाखैमोन जों एफा गिदिर खेलाया बेबायदि सिस्टेमाव जालाङो होननानै। आरो जों कमिटिनि जानानै बेखौनो बुंगोन, माने जों ओरैनो फिसाल' होननानैहाय ओरैनो जों इयुथ्सफोरखौ जोङो लाइमोनफोरखौ थुलुंगा होनो होननानै, गामिनि जि क्लाबनि लाइमोनफोरखौ जोङो थुलुंगाखांहोनो होननानैसो जोङो मोनसे फिसा खेलाखौ जोङो लादोंमोन। नाथाय ओरैनो दा खेलाया माने देरलांबाय दा, नाथाय प्राइजफ्रा बारा गिदिर नङा, नाथाय खेलाया गिदिरानो जाबाय। दायो प्राइजआ ओरैनो जोङो ट्रफि दङ, जेननाय आरो देरहानाय, आरो बेस्ट प्लेयार आरो गलकिपारनिबो बेस्टनिबो दङ। बेजों लोगोसे जोङो ट्रफिजों लोगोसे मानि प्राइजबो दङ। मानि प्राइजआ ओरैनो ट्रफि आरो देरहानाया 10,000 आरो रानार्सआपनि थाखाय जोङो 7,000 आरो ट्रफिजों लोगोसे जोङो जगार खालामदों। फाइनालखौ जों दासिमाव बुंनो हाया, मानो होनना बुङोब्ला जोङो अपेनिंआ बा जागायनाय जोंनि खेला दिनैनिफ्रायसो स्टार्ट जादों। बेनिखायनो जोङो बुंथ'नो हायाब्लाबो जोङो ओरैनो लाहरदो। जों सप्तासेसोआव खेलाया माने सोलिबाय थागोन होननानै, सप्तासेनि उनफ्रावहाय जोङो फाइनालफोरखौ जे टिमफ्रा फैबाय थायोब्ला जोङो मेनेज खालामगोन। जोंनि बे मिउनिसिपाल रंसाय क्लाबनि हांख्रायनायाव, सेरफांगुरि मिउनिसिपाल रंसाय क्लाबनि हांख्रायनायाव जेनाखि अपेनिं जि खेलाया जानानै थांबाय, बे खेलायावहाय जोंनि हांख्रायजानाय बायदियै जोंहा दिनै जोंनि बेंटल सेरफां बिसिडिसिनि बा प्राइमारि बिसिडिसिनि जे चेयारपारसन
मेडाम डक्टर रुसुला बसुमतारियाबो फैनानै बाहागो लाफैबाय बा जोंनि बे हाबाफारिखौ अपेनिं हाबाफारिखौ बिथांनि आखाइजोंनो जोङो अपेनिं खालामबाय। बेजों लोगोसे जोंनिनो बेंटल सेरफां प्राइमारिनि जेनाखि प्रेसिडेन्ट सेक्रेटारि भाइस प्रेसिडेन्ट आरो गोबांथार मेम्बार्सफोर आरो जोंनि ओनसोलनि जोंनि गामिनि बे क्लाबखौहाय थुलुंगाखांहोबोनाय फोथांनानै लाखिबोनाय बिथांमोनबो लोगोसे जोङो बे क्लाबखौ जोङो अपेनिंआवहाय जोङो मोजाङै मोजां जोङो अपेनिंखौ जों खालामनो हाबाय बे गोजोननाय मोन्दों बेनि थाखाय। बेखौनो आङो बुंदों आरो बुंबायबो दहायबो जायफोरा माने जोलुर बादायलायनायफोरखौ नायनो मोजां मोनो, जायफ्रा फ्रि टाइम दङ, जायफ्रा खामानि गैया, खामानि जोबनानै दङ ओरैनो न'आवहाय ओरैनो टेनसनफोर लायालासिनो बा बायदिसिना बिदिनो सानालासिनो बेयावहाय फैनानै जेनाखि जोंनि खेलाखौहाय रहर होफैनानै जि खेला समाय होनो थाखाय आरो गाव गावनि जेनाखि मेन्टेलि हेरेसमेन्टफोरखौहाय बेयाव फैनानै नायनानै दसे बावगारनानै गावनि गोसोफोरखौ खुसि खालामनो थाखाय जों बयखौबो जों खाथि खाला जेसेबांनाखि जोङो फुटबल खेला बा जोलुर बादायलायनायखौहाय जोङो नायनो मोजां मोनो बिथांमोनखौ फैनानै बेवहाय जिरायफैनानै जोंनि खेलाखौ जाफुंसार होगोन बा समाय होगोन होननानै आं बेखौबो खावलायहरो। गेलेगिरिफोरखौ नोंथाङा मा खावलायनो गोसो जायो, मा फोरमायगोन? गेलेगिरिफोरखौ आं बेखौनो खावलायो, टिम स्पिरिट लानानै गेलेनांगौ, थांखिया नोजोरा मोजां जानांगौ आरो प्रफेसनेल सासे प्लेयार जानो हायो नङा होमबा, गोजौआव दावगालांनायनि आरो नैबे फिल्डआव बे गेलेलुखौ जे होदों बेनि गेजेरजों मोनसे खुब इन्सपायारिं बे मोनसे खाबुखौ होदों जेराव जोंनि गोदोसोनाय प्लेयारफ्रा गामियाव थानाय प्लेयारफ्रा जौगालांनायनि गोजौआव थांनायनि मोनसे खाबुखौ मोनदों।